लोगोफोर आंहा दिनैहाय मैथा बांगालजों अमा बेदर संबाय नै मैथा बांगालजों अमा बेदर जानोसै लोगोफोर बरिया टेस्टि गोथाव संबाय नै सनाफोर आंहा ओंखाम जानोसै नै दिनैनि ओंख्रियानो सनाफोर जोंना मैथा बांगालजों नै अमा बेदर ओमफ्रायो नै थारुन ओंख्रि जानोसै आंहा लोगोफोर टेस्टि मैथा बांगालजों अमा गोथाव मोनो आङो बर'नि खाजा लोगोफोर दा जाबाय थानोसै सनाफोर लोगोफोर दिनैसो जानायनि भिडिअ लाबोलायबाय आंहा सामफ्रामबो संनायनि लाबोबाय थायो नालाय नै दिनैहाय जानायनि लाबोलायबाय आरो सनाफोर अननानै बायाबा नायना होलांदो जोबजासे ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो संना जानोसै सनाफोर नै जोंहा दा जागासिनो नै ओरैजाय खाथियाव फिसाला जादों आरो बिमा फिसा जादों बाबाया केमेरायाव नुजानो बायो आरो ओमफ्राय गावखौ केमेरायाव नुहोआसै आरो ओमफ्राय नै जोङो दा बिमा फिसा जागासिनो आरो ओंखाम लोगोफोर ओरैबायदि गोसा जादों अमा बेदराव फानलु बरफसो होदोंमोन आङो अमा बेदरजों मैथा बांगाल भाजाया ओरैबायदि गोसा आरो लोगोफोर ओरैबायदि ज्रोम जाखाथारदों थारुन ओंख्रियाव अमा बेदरखौ गोसाबासो गोथावमोन नालाय ओंखायनो ज्रोम होदों आरो फानलु बरफसो होदों दिनैहाय बेदराव ओरैबायदि गोसा
ओरैबायदि गोसा लोगोफोर, गोसाबो गोथावबो। फुला फुलि जाबाय जोंहा सनाफोर। बिमा फिसा फुला फुलि जाजोब्बाय नै स्लिम। हा गोसाथार फानलु बरफ फिसिनायखाय। सनाफोर जानायनि भिडिअ एसेनोसै। बाय बाय।